नैबेयाव टिबेटियान रिफुजि सेल्फ हेल्प सेन्टार बेयाव आखाइजों बानायनाय माखासे मुवाफोर मोनगोन टिबेटियान सुबुंफोरनि नायनि मा मा नुयो सफैबाय फरेनार्सफोरबो दंफैयो बेयाव फट' एक्जिबिसन बेयाव फट' नुगोन पुराना जुगनि फट' टिबेटियानफोरनि बे गोदोनि फट' बनायग्रा मेसिन बिदि ओंखारोमोन फट'आ बजार टिबेटियानफोरनि बायनो हागोन गाननाय जोमनाय दं दार्जिलिंनि साहा बागान थान्दा थान्दा दार्जिलिंनि टी गार्डनाव साहा लोंदों हम लोग का पास में भी है लेकिन ऐसा नहीं है बड़ा लंबा गोटा बनता है ना लेके जाइए मिला के नहीं तेनजिंग रक HMI बेयाव अन्थाइ गाखोना अन्थाइ मार्केट मेहुना फिल्माव लानाय नैबे स्कुलखौ फिल्म शुटिंआव लानाय जादोंमोन शाहरुख खान काजल दंमोन नामाथाय मेहुनायाव ST Joseph School दार्जिलिं टाउन जों दा मार्केटआव दसे हाबगोन दार्जिलिं मार्केट नायनि मा मोनो मा मोना मोजाङानो आप डाउन दार्जिलिं बाजार सोर जेकेट लागोन सोरबाफोर जेकेट लायोबा जेकेट लादो सारा जेकेट नायनो ने जोङो दार्जिलिंनि बाजार मार्केटनि सिरि गाखोदों जोङो सानथाम जाबायना जायै जोङो एसे लदा जाबाय एसे एक्सारसाइस टाइप जाथों होननानै बे सिरिखौ गाखोनाय जादों आरो गासिबो आन्थुफोरनि दिलाफोरा बाहाय गिदिर जाथों होननानै ओरैनो जायै थानाय नै दासो मेंदों गाखोनायाव बिबु सिन्थानो दुखु मोनदों जा मेग्रास बायानि शार्ट बायनो नागिरदों शपिं चिप प्राइस नागिरदों खिन्थु बहुत हाइसो दङ माथो दा माबानिसाय नेपालाव एसे खम मोनदोंमोन दा खिन्थु बारासो दाम जादों आरो दा गेंटकहालागै बारासो जाहैगोन नामा दार्जिलिंनि टाउन बेरायदों मार्केट बेरायबाय टाउन बेरायबाय
जागा नायबाय बहुद भिर जेथिंबो ट्राफिकबो भिर मानसिबो टुरिस्ट बहुत फैयोना बहुत भिर माने गोदो बिथिंबो ट्रेन फिसाया खारोमोन खोमा माबा दं रेल साइथिं फिसा दं नै बेरायजोबनो हाया दार्जिलिं नायनोबा खमसे खम सानब्रै बा सानथाम थाबा जायगाखौ साइड सिनखौ नायजोबनो हागोन आरो दा जों दिनै फुङाव सफैदों जोङो नायजोबनो हादिया दा आरो नै दा जों मोना गेंटक थांनो फिसा खावला लायबाय लोगोफोरा जुदि मोजाङै दार्जिलिं नायनो सानोबा सानथामसोनि टाइम लानानै फैबा मोजां आरो दा नै जोङो स्टेशन रेलनि लोगोफोर फैनानै नोंसोर इन्जय लाफिनो हागोन दार्जिलिं ट्रेन जोंनि साइड सिन खालामनो हायो